Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ दा फाइनाली CMI एनाउन्स होबाय बेनो जाबाय ADRE एग्जाम नोंथांमोननि आरो लोगोसे आसाम पुलिस फिजिकल टेस्ट एबा एग्जामनि सायाव सो एडमिट माब्ला डाउनलड खालामनांगोन A to Z जों बेयाव नायगोन मानोना नोंथांमोना गोबां नेगासिनो दंखायोमोन अफिशियेल नोटिस एबा आपडेट बेनो जाबाय ADRE आरो लोगोसे आसाम पुलिस दा जाय नोंथांमोना Bodo info YouTube चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट आरो लोगोसे गुबुन सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांगोन फार्स्टआवनो आसाम पुलिसनि अफिशियेल साइटआव बेनिफ्राय बे नोटिसखौ बबेयाव होदों जों बेखौ नायगोन दा लोगोफोर जों फैबाय SLPRBनि अफिशियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो जों नोटिसखौ अफिशियेलि बेयाव मोनथ'वाखै नाथाय बिथां CMI एनाउन्स खालामबाय जे नोंथांमोननि जानो गोनां बेनो जाबाय कम्बाइन रेलि आरो लोगोसे कनस्टेबल AVOB बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला कामन लेभेल बेनिफ्राय एस लेभेलाव गोबां नेगासिनो दंमोन आरो आं मैया मोनसे भिडिअ होदोंमोन जे नोंथांमोननिया जे आसाम पुलिसा रेलिया जासिगोन नाथाय मोनसे एनालाइज खालामना बुंदोंमोन जे बेयाव नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन खायसे जागोनदों आरो खायसे जाया होनदोंमोन दा फाइनाली गोरोबबाय दा बे अफिशियेल नोटिस एबा आपडेटखौ सोर होनदों ADRE आरो लोगोसे आसाम पुलिसा माब्ला जामारगोन जों दाना बेखौ नायनोसै दा बेयाव जों फैबाय CMनि फेसबुक पेजआव एबा CMO आसामाव बेयाव फैनाय लोगो बिथांमोना गोबां मैया मिटिं खालामदोंमोन आरो लोगोसे रिभिउ आरो लोगोसे डिसकासन जादोंमोन जे आपकामिं नोंथांमोननि गुबुन साख्रिनि सायाव एबा बिथांमोना क्लास 3 क्लास 4 होनदों बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 जायखौ क्लास 3 बेनिफ्राय क्लास 4 होनदों बेनो जाबाय ADRE ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 आरो लोगोसे आसाम पुलिस नोंथांमोननि कनस्टेबल जा बेनिफ्राय नोंथांमोननि SI लेभेलाव जा स' बेखौ बिथांमोना कन्डाक्ट खालामसिगोन होनना बुंदों बेनो जाबाय नोंथांमोननि सेप्टेम्बराव स' सेप्टेम्बर जानाय लोगो ADRE ग्रेड 3 ग्रेड 4 एग्जाम जागोन आरो लोगोसे आसाम पुलिसनि जानो गोनां फिजिकल टेस्ट एग्जामाबो नोंथांमोना सेप्टेम्बराव जासिगोन माने प्रसेसा सेप्टेम्बरनिफ्राय गासैबो जागायसिगोन आरो नोंथांमोननिया हमना ला 2025 नि गेजेरावनो नोंथांमोना साख्रि मोनगोन एबा बिनि सिगांनो नोंथांमोना साख्रि मोनसिगोन आरो अके दा बेखायनो जाय नोंथांमोना PST नि थाखाय रेडि जायाखै आसाम पुलिसाव गोबां ड्रप खालामदोंमोन खायसे केन्डिडेट्स थ' बेखायनो सुरु खालामफिनदो नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ जाफिनसिगोन गोबाव खालामा आसाम स्टेटआ बेखौ फाइनालि खालाममारसिगोन आरो एडमिट होनोबा स' नोंथांमोना आगस्टनि लास्ट उइकआव नोंथांमोना एडमिट मोनगोन स' मैया मोनसे भिडिअ खालामदोंमोन एनालाइज खालामनानै आगस्ट आरो बे सेप्टेम्बर दान मोननैनि गेजेराव आसाम पुलिस बेनिफ्राय ADRE एग्जाम कन्डाक्ट खालामगोन होननानै दा फाइनालि नोंथांमोना अफिशियेलि मोनसे आपडेट मोनबाय दा नोंथांमोना बयबो रेडि जादो ADRE ग्रेड 3 ग्रेड 4 बेनिफ्राय नोंथांमोननि आसाम पुलिस एन्ड नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन डिटेल्सखौहाय मोनसे भिडिअ फैफिनबावगोन दा अभारअल बेयाव मोनसे फैबाय जायखिजाया ADRE एग्जाम बेनिफ्राय गुबुन आसाम स्टेटनि साख्रिनि एग्जाम पुलिस कनस्टेबल दा बे एग्जामा नोंथांमोननिया सेप्टेम्बरनिफ्राय जागायजोबसिगोन दा बारा गोबाव गैला दायो जुलाइ जागासिनो दङ जुलाइ आगस्ट दान मोननैल'सै बेनि गेजेराव नोंथांमोना सेप्टेम्बर जानाय लोगो एडमिट आरो लोगोसे एग्जामनि डिटेल्सखौ नोंथांमोना मोनलांबाय थासिगोन दा जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट्स शेयार आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो